देर हायनारि सिगाङावनो आंनि गाहाम हामलायथि हरनायखौ नाजावदो। इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां रायजो जागासिनो होननानै आं आसा खालामो नोंनि सायाव। लाइजामनि थांखिया जेबो नङा, नाथाय हायनारि नों जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो फेलें खालामखो? आंखौ मानो बिखायाव दाव दाबथाहोखो? आरो नों आंखौ गारनानै मानो गुबुनजों हाबा जाहैखो? नोंनि थाखायनो आं गोबां खस्थ' खालामनानैबाबो साख्रि मावबाय, नाथाय नों हायनारि नोंनि दुखुआनो आंनाव नांबाय हायनारि। मोदैनि फाखनाव गबोनांबाय आं। गोदाव सोराव जाबाय आं नोंखौ मोनैयाव। आंनि लाइजामा एसेनोसै हायनारि। आं जेखियानो जादोला नोंल' गोजोनै रायजो जादो हायनारि। बेयाव आंहा माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो आंखौ हायनारि, निमाहा हो। नोंनि अनसायजायै अलंबार बसुमतारी।